वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलनिफ्राय बरायनाय जाबाय आरो लोगोसे नैबे मैगंखौ मा मैगं बेखौ नोंथांमोननो देखायनो लादों आरो लोगोसे आंनि यूट्यूब चैनलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामनानै हो, शेयार खालाम। बे मैगंआ नोगोद मोजां मैगं। बेयो आरो दैसा जिं जिं रज'नानै थायो। बिदि मुलि गैयै हासार गैयै बिदि मैगं बियो। ओंखायनो बेखौ हायोबा नोंथांमोनाबो जानो नाजादो। नैबे ओरैबायदि थाजा मैगं, बेबायदि मैगं आरो जेरावबो मोननाय नङा। नोंथांमोना मोनजायोब्ला मोजां मोनगोन आरो बेबायदि नोंथांमोना नागिरनानै जानो हागोन। बेखौ मैद्रु जानो हायो। गाइस, नैबे अलरेडि सायखांनाय मैगं बियो जाबाय। थारमाने बेखौ संनानै जानो हासिगोन नोंथांमोन।